गाइस आंनि नाम प्रकाश नार्जारी बारा गोलाव खालामा आङो भिडिअखौ डाइरेक्ट आं पइन्टआव फैनोसै आंनाव मोनसे भिडिअ फैदों बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय सबिता बर' मादैया बे भिडिअखौ रेकर्डिं खालामनानै आंनो हरदों आरो नोंथांमोननो देखायनांगौ आंनि दायित्व नोंथांमोना बेखौ जुदि सिनायोब्ला प्लिज कल खालाम गाहायनि नाम्बाराव डिसक्रिप्शनाव होदों आरो लोगोसे भिडिअनि स्क्रिनावबो होदों आरो आं बेखौ बुंनो सानदों कि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गामिया जाबाय रामपुर आरो पोस्ट अफिसाबो रामपुर आरो पुलिस स्टेशना जाबाय मुसलपुर एरियाखौबो मुसलपुर होननानै बुंदों बे सबिता बर' मादैया आंनो कल खालामनानै दानि बावैसो हरदों आरो बेनि गेजेराव आं बे भिडिअखौ बानायनानै आं नोंथांमोननो देखायनांगौ आंनि बे मोनसे खामानि स' नोंथांमोना जुदि बे मानसिखौ सिनायोब्ला प्लिज कल खालामथार आरो बिनि गेजेराव नोंथांमोना सिनायाबा शेयार खालामना हो जाहाथे बे मानसिया गावनि न'सिम सहैयो आरो जों बेखौ मिन्थिया कि बे मानसिनि केरेक्टारा माबायदि बाट बिनि रायलायनाय आरो फाव फेसनजों जों बेखौ मिन्थियो कि बे मानसिनि मेलेम साननाय हनाय आरो बे गोसोआव गैयै बेफोरबायदि फाग्ला बायदि जानाय स' प्लिज अननानै खोन्थाबानो जाबाय दायो आइटाबारि आउट पस्टआव दोनदों होनना बुंदों मुसलपुर जायगानि स' आइटालपुर माने रामपुर गामि खाथिनि जायो होनना बुंदों बेखौ मिन्थिया बाट सबिता बर' मादैया बुंनाय मथे रामपुर गामिनि खाथि माने आइटाबारि आउट पस्टआव दोनदों होनदों मानो होनोब्ला बे आइटाबारि आउट पस्ट माने पुलिस स्टेशनानो फिसा आरो बिनि गेजेराव मुसलपुर पुलिस स्टेशनाव लांसिन बेखौ गेदेराव स' दायो बेखौ बुंनो सानदों प्लिज खोन्थाबानो जाबाय भिडिअखौ आं खोन्थानोसै नोंथांमोना नायबानो जाबाय स' नायग्रोदो नोंथांमोना दे जा नों जाखाना न'आव थांगोन हो न'आलाय बबेयाव हो हो बबेयाव थानो आले माबा संसार बाथ्रानो संसारनि बाथ्रा संसारनि बाथ्रासो होनदों बेयाव नै बाथ्रासो होनबाय गथ'आ नों बबेनि जाबाय नों नामा मा नाम मा नाम आन्टिमिन आयै जानला मेनला खालामबाय होनलाबायबाय दय माइबासो होनदोंमोन मा नाम बाबु राजा मा नाम हा हि बेथ' ब्रेन गैयालै बेसरा गैयालै मानसिया आन्टिमिन जादों दय माइबा होनदोंमोन नै नोंनि नामा मा नाम खोथारगोन नैयाव लांफायदो नोंनि नामा मा नाम लांनो फैगोन बाबु नोंनो लांनायाव फैगोन नोंखौ लांनो फैनो नागिरदों मबाइलाव एनसि माया मबया माया एनसि हा बेनो नुनायानो नों ओमफ्राय नोंनि गामिनि नामा मा नाम गामिनि नामा बै नरबे माबायाव हाजो सेराव आयै दय माइबा होनलायबायमोन माथानि माबा गैया बिरोम गैया ओमफ्राय नोंहा हिनजाव दंना गैया दोङो गथ'फोरालाय मा नाम सिएन ओमफ्राय हिनजावनि नामालाय आयै नरबिस सोरनि नामा बेलाय माबा गामिनिनो बे सोरो हिनजावा मा नाम मा नाम जिअ'एन ओरैनो गोसोखांसो होनदों जे बेथो नामखौ देखायमोन जे जिअ'एननो ओमफ्राय नोंनि नामा मा नाम नाम गैया नाम गैयाबा मानसि जादों लाथ'नायसै आन्टिमिना लाथ'नाय आन्टिमिना लाथ'नायसो मालाय नामा ओमफ्राय नोंसा आबा दंना गैया बाबा नोंसा आबा नोंसा बिफा दंना गैया दं मा नाम माबा शिब दाखोथायबा बिबाया ओमफ्राय हा मोदाय गाखोयो सोर' आफानाव मोदाय गाखोयो नोंसा आफानाव ओमफ्राय नोंसा आइनि नामालाय खांग्रांलाबायो सोरो खांग्रांलाबायो सोरो मोजां थिग होन बाराव लाखिनाय नङा ओमफ्राय नै बिमानि नामा मा नाम बिमानि नामा बे नङा साहेबसो जेबो जाया बिमानि नामा मा नाम माबा साहेबमोन आरोखि ओमफ्राय हाबा लाफैदों हाबाब सोनाबनिसो नामा मानसियालाय एखिजानि हाजो सेरनि
हाजो सेरनि भिडिअखौ नायबाय स' प्लिज शेयार खालामना होबानो जाबाय आरो जुदि नोंथाङा सिनायब्ला प्लिज कन्टेक्ट खालामबानो जाबाय गाहायाव होनाय नाम्बाराव कल खालामबानो जाबाय आरो जुदि सिनायाबा शेयार खालामबानो जाबाय प्लिज बेनि न'सिम सहैजासिम आरो बे मोनसे जोंनि बर' हारिनि सासे सुबुं आरो बे गावनि नामखौनो बुंना लानो रोङा ओंखाम उखैनानै बे मानसिया बिनानै जादों आरो बिनि गेजेराव बेनो ओंखाम होनानै होदों आरो बिनि गेजेराव भिडिअ रेकर्डिं खालामनानै बा फट' खेबनानै बेखौ आंनो दैथायहरदों बिसिनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रामपुर गामियाव थानाय सबिता बर' मादैया खोन्थाहरदों बिनि बिनानावनि नामा जाबाय जनायश्री बर' नङा होमबा स' बिनि गेजेराव बिसोरो भिडिअ खेबनानै बा बिनि जनायश्री बर' आब'नि फन नाम्बारजों आंनाव कल खालामनानै खोन्थाहरदों आरो बेयाव भिडिअखौ हरदों नोंथांमोननो आं दा देखायनो हादों स' अन्नानै नोंथांमोना जुदि हेल्प खालामनो गोसोब्ला कल खालामनानै बे नाम्बाराव आरो बिनि गेजेराव खबर इनफरमेसनखौ लाबानो जाबाय दायो बिथांखौ आउटपस्ट आइटाबारि आउटपस्टआव दोनबाय होनना बुंदों आरो बिनि गेजेराव डाइरेक्ट मुसलपुर पुलिस स्टेसनाव लानानै थांगोन होनना बुंदों बाट आं बेखौ मिन्थिया कि बियो बबेनि मा जायगानि बाट मा खामानि मावनानै बेयाव फैदों माब्रै बेयाव फैदों बिहा हिन्जाव दं होननानै बुंदों मा जायगानि आरो गथ' गथाय बेसे दं बेखौ मिन्थिया सोरबाफोर नुयोब्ला प्लिज खोन्थाहरबानो जाबाय बिकज जोंनि खामानिया बेनो कि बेखौ बिनि न'सिम दैथायहरनाय स' थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोनखौ आं बेखौ बिनि न'सिम दैथायहरनायाव मदद खालामगोन आं बेखौ आसा खालामो आंबो आंनि टाइमखौ गारनानै जे बे भिडिअ बानायनायाव टाइमखौ आं स्पेन्ड खालामदों स' नोंथांमोनाबो 1 सेकेन्डनि थाखाय बा 2 सेकेन्ड बा 1 मिनिटनि थाखाय बेखौ शेयार खालामनानै बिनि न'सिम दैथायहरनायाव जोंखौ मदद खालाम थेंक इउ स' माच गाइस बाय बाय